hello সোনা इयुनिना 399 जागोन सोना जागोन आं दा बेलासियावनो हरबाय दं दङब्रा नोंलाय माखौ सिन्था खालामदों आंनाव लाख फैसा दं जा बे 399 आनो दा बेलासियाव सोबाय दं आङो जागोन सिन्था खालामनाङा बे दार्जन थासान्दियाव बे 399 आ सिन्था खालामनाङा हरबाय दं आं दे सिन्था खालामनाङा जाम्बि दोनबाय 399 ओइ बस ओइ बुरबक मा होख्रावबाय दं नोंलाय माबालाय फैसा नांगौ जादोंमोन एसे फैसाखौ ओरैनो मोनो नामा माबा बिफां दं नामा आंनाव फैसानि खामानि मावनांगोन जाम्बा एसे इदि होनलाय नालाय फाग्ला मावि बायदि होनथारोब्रा मोनसे खामानि माव बे न'आव भारा थाग्रा मानसि लानानै फै कमिसन होगोन आं मास मोनसेयाव सासेयाव 100 खिन्थु गोसोआव लाखि हिनजाव मानसि लाबोनो नाङा बदनाम जायो सिगाङावबो बेबायदिनो बदनाम जाखांबाय हिनजाव मानसि लाना फैनानै माबा भिडिअ ओंखारदोंनो फेसबुकआव आंबो हिनजावफोरखौ गाज्रि मोनखायोलै बस मोनामनाय मोनखायो लाबोला हौवाफोरखौ नागिरना लाबोगोन आं आया लोमजाना दंलाय गरनैसो हर बस 500 बाबो जागोन 500 एडभान्स खिन्थु लाबोनांगोन दे दानो लाना फैगोन आं मुर्गी साला কাম বন নাই বেটা বেলেগৰ ঘৰত খাওয়াত ধান্দা আজি ডিমৰত তাক মজা এটা हेलो हाँ कौन केरा তোর মায়েরে কেরা তোর বাপরে কেরা তোর বংশ কেরা রং নাম্বার বুরবক হেই ইন্দার কি মানুষ জমাইছে কিবা খানা চানা পাচ্ছি নেকি ও তাতে হ্যাঁ মানুহ উচিয়া মানুহ মুরছি সাপে কুইটিয়া মাছি কি মাইকিটো মৰি গেল ইস গিৰাকটো কিন্তু মস্ত ধনী তই এটা কাম কৰিব পাৰা কি তোৰ লগত এই মাইকিটো যে ভাল সম্বন্ধ আছিল তই কান্দি কান্দি যদি কথা এটা কব পাৰা আৰু এটা কথা কবি তোৰ লগত বহুত ভাল ৰিলেচন আছিল আৰু বহুত কিবা কিবি হৈ গৈছে এনকে কবি না তামাম মাল পাবি তোৰ লগত মই ভাল আছিলো বুলি কবা লাগব ভাল আছে বুলি কবা লাগব কিয় নকম দৰকাৰ হলে একেলগে ৰাতি থাকা বুলি কম চব কবি হয় না এ তামাম পইচাহে লাগে বুঢ়া কথা কলি দে তই বিৰাট ভাল লাগে কান্দি কান্দি কবা লাগব কান্দি কান্দি কবা লাগব কান্দি কবি বেছি দেৰি নকৰবি জলদি যা থ্যাংক ইউ বাপৰে ভাল কথা এটা কলি হে অলপ চুলি তুলি বুনাবি কি কৰিছা একলা মোৰ জিনা কৰবি বেটাই ঠিক মজা পাবো আজি মুৰ্গী ফাঁচিছি জালত Idor eklare ciri nasile moro ciri asilo iman murum kusil himo kaya thanda dinat gorom dinat thanda pani himo ki kuanai aye ya rigli hai ima kiman murum kursilo thanda dinat ঠাণ্ডা ভাতৰ লগত জুলিকা পাঠন গুটি দিছিল কোনে বিলাকৰ পে বাকল বিলাক এৰাই এৰাই খুৱাইছিল এতিয়া মই কোনে বাকল এৰাই খুৱাবো কিয় এৰি গলি তই মোক কোন হয়তো মোৰ বাইকে লগত কি ৰিলেশ্যন আছে তোৰ আজিৰ বুলি নহয় নহয় মোৰ বহুত বছৰ পুৰণা চিনাকি পুৰণা নহয় তোতকে তোৰ মোক বেছি মৰম কৰিছিল কি জানা তই পইচা দি পইচা
ये मुझे पैसे लगी तू अरे पैसे लगी बोल क्या मरता है माथो साबियाबो गवाब्रा माथो साबियाबो जायाब्रा आदायालाय गारि गोदान लाबाय नामा लाबाय दाखालिसो बिल मोनदोंना आङो नंगौ नामा पान दंना गैयाब्रा पानथ' गैयालै आदा बै कुरकुरेखौनो हरदो दे गैयाब्ला र' फैसाखौनो हरला दिनै नागारथाराहाय बेखौ दिनै होथारना हो ओइ लोगोफोर बैनो मानसिया बैयावनो दं आइरन थाथ' थैबायलै दिनैबा मानो फन रिसिभ खालामा नोङो मानो सानफ्रोमबो फन खालामहोबाय थायो फैसाखौ लानानै साला नों थगायसुला लामायाव लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय जों नोंसानावसो थांनो होननानै फैदोंमोन आं दासो जाना फैदों सबायजों दाउजों आं नोंनि ओंखाम जानायखौ सोङाखै हेडफना खु साला रांखौ लानानै होनो गोसो गैया बोसोरसे जालायबाय सुद गैया मुल गैया नोंसोरनि न'आवसो थांनो होननानै फैदोंमोन थगायसुला साला माब्ला होनो नोंलाय मादै बिल मोनखांसिगोनलै सिन्था दा खालाम सप्तासेल' नेदो एबार खनसेयाव होआबा दिगदार जागोनहाय नङाबा केस खालामनाय जागोन ओइ मा फाल्तु मानसिलै नोङो बाइकखौ 5 मिनिटआव फैगोन होननानै फैयाखै आं दिमागसेयाव थांथारनांगौ हर साबिया खैसार फिल्मनि एक्टराव फनखौ नुवाखै मालाय दुब्लि फोथाराव हाल हेवनानै बिमा बिफाखौ बेसेबां जाहोयो टाउन सहराव सिख्लाफोर नायहैनायल' बिमा बुरिनि मावनायखौ जानानै लन दांदां लाजिया नोङो बहा थांनो ओंखारदों जुथा गाननानै लाय फाफ्फि बुरै सिरथा नोङो ओइ हासिबजों बुनानै बुखा खालामना दोनसै आं नोंखौ हाफि साला अलसिया साला बालन्दा थाबायल' जाग्रा जेबो खामानि मावनानै जाहोग्रा मानसि नङा नोङो अमा बुन्दा नोंखौ खांनानै आंहा गोरोन्थिसो जाबाय नों थैब्लाबो आंहा जेबो लस गैया न'निफ्राय ओंखारबोखाबाय जाला थांनोसै टाउन सहरथिंनो माबाफोर राहा लामा मोनो खोमा बेफोरखौलाय मा टेनसन लाबाय थानोब्रा गानखौनो स्राय खोनासंसैलां न'आनो जोबोद मोजां खालाय लेट्रिनानो 10 खानसो दं बियाव खिबाय थानो हागोन नोङो फाग्ला बिलाय न' बिनो थ' सिन्था खालामना आं दंना फाग्ला लोगो दंखायोब्रा सासे नों अनलाइनाव थाबानो जाबाय फै गिनालै बाबु ओइ बस नायफैलाय मा लाबोदों आङो I see my God. नै फै बाबु फै बस ओइ बस नै लाबोमारबाय टारजना जा मावो मोजांखौनो मावोलै माहाजोना खुलुमबाय मा मावो नोंलाय न'आव थाना मा मावगोन आंथ' दा
एक्टर जानोसो फैदों एक्टर जानो फैदों ओम प्रकाशमोन बायदि जेरै सुखबिर एक्टर बिसोर बायदि मिथुनमोन बायदि औ मोजांनि बाथ्रा गोसथोनायफोर दं नामा गोसथोनाय गैया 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 बिनानाव दं नामा बिनानावबो गैया बिनानाव थाबाबो जेबो नङा लाबोजायो बिनानावखौ गोसथोनाय खिन्थु लाबोनो मोना हिनजाव मानसिनि के लाबोआ आरो मा मोनायाव सोरिनाय अयभासफोर दं नामा दरजाफोर नारहैनाय गैयाथ' मासाव 4000 4000 जागोन दे मोजांनि बाथ्रा 3 नाम्बार रुमाव खम गैया दै मास जोबनायनि सिगांनो रुम भाराया होनांगोन जागोन दे जय मे लक्ष्मी मोदी जी सैमा बहा खारनो दिनलाय साला सिख्लाफोरनि बेग सोखावग्रा बेसे गेसेंसो खिफिदों नोङो आंनि खिफिदों सिक्सआव नोंसोर हिनजावनि खिफि मोनसुग्रा नोंनि मा जालै आंखौ हगार बे सिख्लानि मा जायो आंखौ हगार लाजिया नोङो एथ' गिदिर जानानै आथिं आखाइ थानानै मावनानै जानो हाया नोङो बिमा बिफाया नोंखौ बिदिसो फोरोंदों मालाय सिख्लानि बेग खावनो सरिलै सिस्टार आं बिदि खालामला उदै गोलोन्दांदांनो
बिमा बिफाया बिदिसो फोरोंदों नोंखौ आया माथो सानैबो गैलाब्रा बहा थांखोब्रा मानसिफ्रालाय आंनि लोगोफ्रा बहा थांखोब्रा नोंनि लोगोफ्रा खारलांबाय नङा गासै बेसे बिदि जाखो बेखौ नों होनानै बहा थांखोब्रा मानसिफोरालाय बहा दंब्रा माथो गारि खारदों सोदोबानो गैया आंलाय सोरगोआव दंना फाथालाव दंब्रा जाना होबायलै बिला होदो आरो थांदो हा आंनावथ' फैसा गैयाना लोगोफ्रासो लिंना लाबोदों आंखौ फैसा गैयाब्ला मानो फैयो थां नों भिखारि आंखौसो लस खालामनो फैदों बेयाव साला नखथां दखानि हिनजावनि उसुर गाज्रि लुनाय दखानखौसो एसे दुगा बायगोनलाय आं नोंनि दखानखौ बायगोन है साला मानि गरमलै बारा दुगा खालामनाङा आंबो लुना दिन्थिगोन नोंनि बायदि दखानखौ गाबोन लुना दिन्थिनो हायो आं आब' दाबो जाया नोंना फैद' थांसै रलाय नानि आंनि लिपस्टिक फुननाया एसे दंबावो नै मेडाम पाना माबायदि जादों बे बुरि लोदोआ रायखसि बायदि देहाखौबो साननो रोंला मेडामनि पान जानाया दिनै नैबेजों 30 बार जाबाय आरो आंहा जानो लुबैना खुदै गनाया 100निबो बारा जाबाय नै मेडाम बेयावनो गारदो बेयावनो गार जाबाय थौ थांसै थौ धूम्रपान सेहत के लिए हानिकारकलै मेडाम मा बुरि बिलाय उंसोमा लोदो बायदि जालांबाय गावखौनो जेबो थाल गैया दोन नोंसिनि जायगायावबा हनै आंना फिसाफ्रा फैगौ मामि गुड आफ्टारनुन मामि मामि जों एसे बेरायनो थांनि दे थाब फैनांगोन मिथिबाय पाननि थाखाय माबाफोर लाबोफानांगौ नामा आदा मैसो औ नानि सुपारि पान हिरामति लाबोफा ओइ मैसो नों आंनि फिसाफोरखौ बेबायदि खामानि दाथोन गोरोन्थि जोबोद गोरोन्थि मैसो गावनो थांनानै लाना फैथों जों आइखौ जोबोद अनो नालाय आई के लिए कुछ भी करूंगा आरो गोरोन्थि 100% गोरोन्थि हिनजावसाफोराथ' करुंगा होना करुंगिसोनो सिरिसा बबेनि इसिबां गोरों जादों नोंलाय मामि जों थांनोसै बाय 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 मामि औ थाब फै दे गोबाव दा खालाम मा जाखै माने एथ' सिन्था आगोलावथ' बेबायदि एथ' सिन्था नुवाखैमोन दिनै मा जादों मुलुग आफा दादि मदि गभर्नमेन्टआ फैसा सोलायनायनि खोथा होनदों दा आं एथ' क्रर नोम्फानि गालांनाय फैसाखौ माब्रैहाय सोलायनो हागोन दे नों माबा मोनसे खालामथारनांगोन आफा आंनि खर'आ सिन्था राखसै रवाय नों एथ' सिन्था खालामनाङा आं दं आं एसे बाहेरायाव थांनानै सुलु लाहैनि थां फिसा नाथाय रावा गुबुंलाबायनो मोननाय नङा आफा दे जागोन
माम्मी मा जादों मानो स्रि स्रि थादों नोङो माबाफोर जादों नामा मामि बुंना मामि बुंना मामि प्लिज जायाखै सनाफोर जायाखै आंहा जेबो जायाखै नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा माम्मिया जोंखौ अनखाया मानो अना जानांगौ जाखो गावनि फिसाफोरखौलाय अनो ना मामि अनो नोंसोरखौ अनाबो सोरखौ अनो सनाफोर नों दा मुलुगाबो ना नोंसोरखौ अनो ना थां सनाफोर मोनाबाय उन्दुहैदो थांदो माम्मी नोंबो उन्दु खिन्थु गुड नाइट गुड नाइट मामि थां सनाफोर थां उन्दुहैदो